traffic jam. Udah nentang mari Barcelona ini. Eसे sans मोनबानो इब्रेग्रा. Eसे sans मोनबानो Barcelona इब्रेग्रा. Hah? Eसे sans मोनबानो इब्रेयो. फैफिनलाय दे दहाय फन फैना दाननो गोनां जादोंलां फन फैना दाननाय जादोंलै लोगोफोर फैफिनदो फै दसे फैलायदो फै 10-15 मिनिटसो फैफिनदो फै बयबो फैफिनलायदो बयबो फैदो भिडिअफोरखौनो आपल'ड होनो मोना नालाय ओंखायनो लाइभआव फैबाय आं दसे सम टाइमानो मिलाया बानायनोबो मा कन्टेन्ट लाबोनो सानबाबो जाहैया ट्रेन लामानिसो लाइन नांखाबाय माथो हनै ट्रेन लामानिसो लाइन जाखाबाय नै बारनोनो चान्सआनो गैया लाइक खालाम नुदों माबायदि ट्रेफिक जाम नाय ट्रेफिक जाम फुंनि समावबाथाय नै माबायदि ट्रेफिक जाम हनै माजों इब्रिफैदों हनै न'खाय एसेल' चान्स मोननांगौ नुदों मा इब्रिबायानो नुखायनो दसेनो नांगोनखौबो मिथिखाया हाय साइड हाय बिराद कमेन्ट लिर फुंनि समबाथाय ट्रेफिक जामा एकदमबारे बिराद खाथ्रा नयथासोनिफ्राय जोबा दहाय बिराद आरामाव फैबाय दा नै माबा मेट्र' स्टेसन जाखोना माखो बेलाय माथो बिराद सिंजोंसो एब्रेबाय हथियाव दानासो कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम दे कमेन्ट खालाम शेयार खालाम माथो बेलेग लामाजोंसो फैखोलै दहायलाय माथो बिदिजों एब्रेयाखैमोन गोदान लामाजों फैयो माथो जोंनाबो दे फैफिनलायदो बयबो फैफिनदो दा लाइभबो होआ शेयारबो खालामथाराब्रा मानसिफ्रा शेयार खालामना फै गारियावसो दंलै नै गारियावसो दं
फैलायदो बयबो फैदो फै मायाव थांजोबखो दसेनो गोमाजोब्बाय माथो मानसिफ्रा खारजोब्बाय नामा खारजोब्बाय नामा खारथ'नाङा फै दसे दहाय फैदोंमोन आं दसे खिन्थु दहाय फैनानै माने दाननो गोनां जादों दहाय दानथ'नो गोनां जाबाय फन फैनानै लायग्रोदो लाइक खालाम लाइक खालाम शेयार खालाम नोंसोरनि लाइक मोनसेनि थाखाय आंनि थाखाय बहुत मोजां दे लाइक हो बयबो लाइक हो मोनसे लाइक हो लाइक मोनसे शेयार मोनसे खालामनाल' होलाय होमबानो बेनो धन्यबाद नोंसोरनि थाखाय अननाया नोंसोर आंखौ अननाया बे लाइक मोनसे शेयार मोनसे खालामनायानो धन्यबाद लाइक मोनसे शेयार मोनसे खालामना हो दे आरो अनोब्ला कमेन्ट लिर गावजों गाव अनलायोबा कमेन्ट लिर दे सोरनिया माबायदि नायदों दे माइ गायनायफ्रा जोबदोंना जोबाखै सोरनाबा भाद्र मास नांबायथ' जोंनियावलाय माइ गायनाय गैयालाय जोंना गारियावसो नै गारि फिसायो जोङो नोंसोरना माइ गायनायफ्रा जोबदोंना जोबाखै दा कमेन्टआव खोन्था माथो खारजोबखो mana Babita nale Babita serba Babita deh komen ordin mode deh komen deh like kalam share kalam deh like buybu deh buybu tuh naik singna माबायदि ट्रेफिक जाम जायो फैलायदो दसे फै बयबो फै गोमाजोबलायबाय माथो दसेनो मानो गोमाजोबखो मायाव खारजोबलायखो मानसिफ्रा गावजों गाव सापर्ट खालामलाय दे आंबो सापर्ट खालामगोन नोंसोरखौ बेसेबां बुरजा खालामगोन नोङो बेसेबां बुरजा खालामगोन नोङो सोरखौ आंबो खालामगोन नोङो खालामबायब्रा आङो फ्रायानो बयनिखौ फैबा साबसक्राइबार खालामना लाखिखायो आं नंगौ आंनाव मथा मथि साबसक्राइबार बहुद दं फैबानो साबसक्राइबार बानायो आङो मोजां अट'नि जातबाथाय होमबाबो आं एब्रेग्रोन फैलायदो गैला खारजोब्बायसो रावबो अना नामा गावजों गावनो फैफिनलायदोब्रा दे दसेल'सो रायलायगोन आं सोरजोंलाय
भाई बयबो अनलाय गावजों गाव अननांगौ दे लाइक होना फै शेयर खालामना फै दे बयबो फै गारियाव दङ बेनि थाखाय आखाया बिराद मावदों सोर सोर नायदों दे कमेन्ट खालाम सोर सोर नायदों कमेन्ट खालाम deh ini SMS kali aja bentar lagi dari SMS kali ke sini nih berarti hebat ya SMS kali ke sini gila karjebay gila gosilo tatare sigang kargri kanangin nese godan lamasing oंखारफैबाय माथो जोंना बेयो बै दसे फैदो रायज्लायनोसै आराम एबाराव Serjala wadinya komen kalam hai like kalam share kalam like kalam blog na साब्रै उथियाव दं माथो दे बयबो कमेन्ट खालामना फै शेयार खालामदो नायनाल' दा थाब्रा लोगोफोर बयबो शेयार खालामलायनांगौ लाइक खालामलायनांगौ दालाय मोनसे लाइक हो नोंसोरो मोनसे लाइक होनांगौ मोनसे लाइक होना फैदो लाइक हो शेयार खालामबो रावबो गैथारा माथो Hah? Barai. Barai nang be barai nang komen sih. Gua bisa kamtar mana? Bisa ya ki. Ya udah mana gua ada apa nama? Follower sama. Follower di sana gua kan itu. Ini lagi jangan follower. 62. Hah? Oh, so atas. Masuk ke sana. Follower. जैसी दिन में ना 2000 का फर्स्ट मार फर्स्ट जीटी के वंडी नहीं है द वेरिएंट उन्होंने लोड वो बुहाई ना नहीं करा क्या angin benar benar. Nah,
गासै 128 जाना दं सिगां बहाय होबाय थानो नांगौ आं मोनसे कमेन्ट हरबाथाय नों डाइरेक्ट बहायनानै मानो सिगां होमबाना थाब जागोन नोंनिया गिदिरखा नालाय फैलायदो कमेन्ट खालामदो फैलायदो फैयो थाङो मानसिफ्रा अना रावबो बेबायदि फैनांगौब्रा फै दे लाइक खालाम 16 जन गाहाम दं माथो 16 जन मानसि देलाय मोनसे लाइक होलाय 16 जन मानसि दं ओमफ्राय राव सानैल' लाइक खालामदों हायो नाहाय मोननैसो गाहाम होबावबायसो जोङो दा माबायाव बेरायगासिनो दङ गवा रडआव गवा रडखौ नायनो नामा आं देखायनो दै लोगोफोर नायनाय गवा रडआ नै बे गवा रड गवायाव माने जों गारियावसो थांलाय फैलाय खालामबाय थायो नालाय नोंथांमोनाबो बेरायनोबा कमेन्टआव लिर खामानिफोर नांगौबा जों खोन्थाना होगोन कमेन्टल' लिर खामानि नांगौबा फैदो दसे फैलायदो मानो ओरैनो नांथानानै थायो बिराद दम सालायखायो न'खाय खोनायाखै आं होननायनिसो सालायखायो एसेबो साइडआव सालायजायो ओंखायनो मा मडेलाव सालायो नै हगारनो नागिरा हनै माजों गारिजों गारि हेबलायजोब्बाय हनै हेबलायजोब्बाय गारिजों हेलमेट गानि मानसियासो दुगा मारा थारनो हिनजावखौ लानानै आं नङा दै सालायदों आरो जेब्ला गुरलाबा होनांगोन ना बरा मोनगोन बेब्रा ब्रे फरायखलायनो हायो कमेन्ट हरलाय होथारनां फरायनाया जाबाबो जायाबाबो ब्रे कमेन्ट खालामलाय எனக்கு வண்டி போக முடியாது எனக்கு ஆப்ரேட் பண்ண இல்லை ஆப்ரேட் இதோட செருப்பை தான் அடிக்கணும் ஆப்ரேட் என்ன வருவேன் போன் எடுக்க மாட்டாங்க அனுப்பியா सासे लाइक जाबाय देब्रा होबावदो कमेन्ट बै शेयर लाइक खालामदो नी बाउंडे नी गुंडा जाइले कमेन्टआव माने थाबथायो नेदुंगलनि आरो फरायखलायनो हायो कमेन्ट खालामनाय बिसोरो फरायखलायनो हायो कमेन्ट होदो आंनाव नोंसोरो लामा मोजांफोरखौ देखायगासिनो आं नै फरायखलायनो हायो कमेन्ट होलाय
fui. Kulay na komen kalam deh. Enggak zero. Ano na ina apa ina mansire. Bila itu bye. யாவண்டி ஆப்ரேட்டர் போனே எடுக்கல அவன் உடம்பு சரியில்லைன்னு நினைக்கிறேன் அவன் பிபிஆர் வண்டி அனுப்பி விட்டுருக்கேன் ஆமாம் இடம் நெடுங்குளம் தானே ஆமாம் வந்து கிழக்க கொத்தங்குளம் வந்து அதில் அப்படி ஏதாவது டவுட்டுன்னா அவனுக்கு ஃபோன் பண்ணுவான் ஆமாம் அதுல சரி இந்த அளவுக்கு பக்கம் அப்படிதானே அந்த சுத்தம் சரி இந்த இருக்கிற ஸ்கூல்ல இருந்து அந்த ஆர்பிஎன் வரக்கூடிய அந்த ரோட்ல வர மாட்டேன் சரி நான் உனக்கு நம்பரை கொடுத்து பேசி ஏன் டவுட்னு கேட்டாங்க உண்டை ஊத்தரல போட்டுண்டா இல்லையா அவனோட போட்டாங்களா Bela show. பெரிய பிரச்சனை அந்த கோயில Bela show போய் பண்ணி சேல்ஸ்னா கடுமையான Bela show jadi hayapla menabli atas ini orang kenang kayak orang harga deh பெரிய டயர் உள்ளாண்டியானே போய் பண்ணி என்ன இல்ல இது லோட் போடி வந்து லோட் அது பெரிய ஒரு நமக்கு ஒரு பக்கெட் போட்டா